जोंनि मेन साननाया बेनो जोंनि हाग्रामा सारखौ जोङो पुनराय चिफ हिसाबै जों नुफिननांगौ जोंहा बेखौ आसा आरो बे आसाया जोंना पुरन जागोन होननानै जों 100% लाबाय दा बेयाव जोंहा माखासे बिदिनो इन्टेलिजेन्टफोरा बुंदों माखासे जितु जोंहा बिटिआर मोनदों होनोब्ला बिटिआरनि कागजआ फैयालासिनो बिटिसिनि कागजआ फैनानै माब्रै फर्म फुरायनानै बे हानि बिसयाव बा सोसननाय बा बख'नाय माखासे दानख'नाय दाजाबनाय बे बिसया माब्रै फैखो जोंहाबो मोनसे सोंलु दङ पाब्लिकबाबो जोंबो मोनफ्रोमबो खोथाखौ बुजिया बे नङा जोंहाबो बुजिनाय दं सिन्थाधारा दङ नैबे हिसाबै अब्ला जोङो बेखौनो हमनानै लादों बे फल्स सरखार होननानै जों बेखौ साननानै लादों जायनि फलाव दिनै बिटिआर लिरनो हादोंमोनब्ला बै कागजआ मानो फैयाखै जोंनो बे कागजखौ नांगौमोन माखासे खेथ्रआव दिनै बिथांमोनहा बे कागजखौ जोंनो देखायनो हायाखै जोंनाव फैदों बेयाव सोसननाय दानख'नाय गासैबो बिटिसिनि फर्म बिथां प्रेस मुसाहारिखौथ' जों 100% वेलकाम बे वेलकाम हिसाबै दिनै समस्त जोंनि रायजोफोर आरो जोंनि गामिनि किसुमान दैदेनगिरिफोर आरो बेबायदिनो मोजां साननो रोंनाय बिथांमोनाबो सम्पुर्ण भाबै सापर्टखौ होबाय 100आव 100% जोङो बेखौनो साननानै लाबाय 100आव 100% जों उइनार जों जोबोद गोजोननाय मोनदों मानो होनब्ला दा दिनै नोंथांमोना मिडियानि जुगिदिनो नुखादों जोंबो सिगांनिफ्रायनो आसा दंखायोमोन थांनाय दिननिफ्रायनो आसा दंखायोमोन जेरैबाबो बे महरखौ जों नुफिनगोन होननानै आरो बेबायदि जोङो गोख्रों राजनितिखौ मोननानै गोजोननाय मोनबाय जों गामियारि जानानैबाबो दिनै एसेबां लोब लोब आरो स्ट्रङै आरो लोगोसे बेबायदिनो गोबां जोंनि माखासे हान्जायाव मोननांगौ गोनां लाबा लक्ष्मीखौ जों नुहुरदों दा बिनिखायनो जोंनि बे गामि कमिटिनि फालनिफ्राय जोंहाबो गोजोननाय दं गोदानै हाबनाय बर' रायजो राजाखौ बेखौनो आं खावलायनो सानो मानो होनोब्ला किसुमान प्रसेसफोरा भुल जादों जानो हागौ बेयाव बेसेबांखिनि 100% राइट दं राइट गैया बा अबे खेथिबाव माबायदि कागज पत्र जमा होनांगौ दंमोन बेखौथ' जोंबोथ' मिन्थिजोबा गामियारि हिसाबै दा बेखौ माखासे इन्टेलिजेन्ट मानसिफोरनाव सोङोब्लाबो बे खोथाखौ जों स्पष्ट मोननो हायाखै इउपिपिएल दोलनिफ्राय खावलायगोन आंनि मथेथ' आं 100% जेरै बिपिएफखौ आं सापर्ट होयो बेनिखायनो साफ्रोमबो मानसिखौ साफ्रोमबो लोगोफोरखौ साफ्रोमबो आइजोफोरखौ साफ्रोमबो बिमा बिफाखौ आं बेखौ बिपिएफ दोलजों सापर्ट होनो थाखाय खावलायनाय थायो दा बेयाव जोंना 398 टटेल 398 दा बेयाव जोंनि सायाव सोनारसिगोन जों जेसेबांखिनि स्ट्रं मावगोन दा जोंनि सायाव इसेबां फोथायनाय दङ दा बर्थमान जोङो बुथ कमिटिनि लिडार भिलेज कमिटिनि प्रेसिडेन्ट हिसाबै बा बुथ कमिटिनि सेक्रेटारि हिसाबै बिथांमोना आंजों लोगोसे गोबां बेबायदिनो खस्थ'बो खालामफादों खस्थ' खालामगासिनो दं फैगोन दिनाव बिथांमोनाबो बुजिगोन जोंनि खस्थ'खौ नुनानै दा जोंनियावथ' बिदिखौ मावफैनो हायाखै गुबुनाव मावदों बेखौथ' जों नुदों बारु बेयाव माखासे चेक होदोंनो बे चेकआ बेसेबांखिनि सैथो आंथ' बेखौ बुंनो हाला आरो बे चेकआ बा सैथो ना असैथो बेखौ जोंनि सायाव फोथायनाय गैया बे चेकनि सायाव जोंनावथ' मुंख्लं दङ माथियासनि मुंख्लंफोरखौथ' जों मोनाखै दासिम मोननाय जायाखै सासेनिबो दासिम मोनसेबो बेयाव खमबाबो 10-15 जन मान दं सासेबो मोननाय जायाखै बिदि प्रसेसथ' बिसोरो फैनोबो हायाखै माखासे बेखौनो आं सिदा खोथा बुङो दा जेरै जोङो स्ट्रं कमिटि हिसाबै दङ जेथिया दा बिसोरो माखासे उगुल थुगुल खामानिफोरखौ मावफैनो हायाखै आं बेखौ सिदा खोथा बुङो आरो खोथाफोरखौ लानानै बिसोरो बेयाव प्रसारबो खालामफैनो हाया खारन कि बेखौ जुदि प्रसार खालामफैयोबा जोंनोबो स्पष्ट 100% जोंनो कुइसन एन्सारखौ होनांगोन